गिबियावनो बयखौबो खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सायारानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आङो जोंनि खाथिनि मार्केटाव फैदो बोरिमाखा सिंग्रा हाथायाव। ओरैबायदि दख'ना गोदान दखान होजोबदो गोदान दा दुर्गा फुजा सिजन नालाय बिराद साफा दख'नाफोर ओंखारदो। आं नोंथांमोननो जा हायो एसे देखायलांनोसै जोंनि मार्केटखौ। लोगोफोर आं भिडिअखौ न'निफ्राय लाबोलायासै नोंथांमोननो जा हायो एसे देखायलांनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। मुनुआ लामायावनो उन्दुबोबायसो नैला उन्दुलांबाय इयो। मुनुनो गस्ला नायनो होननानै फैदो मोनोना मोनाथाय। खाफालाव गैयाबा जेबो गैया लोगोफोर। आंहा दख'ना बायनो राङानो गैया। हासबेन्डआ होनो नायाखै। बिराद दुखु आं गाबनो ओंखारसोदो। हाथायावनो जि गाबनो ओंखारदोंमोन आं इमान साफा दख'ना ओंखारदो। आङो हाथाय गेजेराव दख'नाखौ लुगैनानै गाबबाय थाथ'ला होननानै गोसोखौ दाद खानानै लाबाय। मानो होनना बुंबा नोङो रां गैयाबा नों बे बुस्थुखौ लुगैनानै मा लाब। नोंथ' बेखौ रां गैयाबा मोनखायाना। ओंखायनो जि दं बेजोंनो हेपि था बेनो साबसिन नोंनि थाखाय। मानसिनि गोसोआलाय मा गोदान नुबानो लुगैबाय थायो गोदान। मानसिनि गोसो होनबा भुल जागोन। आंनि गोसोखौसो होननांगोन आं। आंनि गोसोआ गोदान नुबानो लुगैबाय थायो। नै लुफिया दख'ना दखान गेजेरावसो हाबफैना लाबोदो आरो नै आरो खोमाथारसिगोनसो खोमा इयो दखान खिनजा। इ मेगना इ गोसोआ माने दख'नाथिंजायल' थांबाय थादों आं मिथिला दे। लामारथारसिगोन नामा इयो दख'नाखौ। आयु हाबाब सोंबावदोसो दामफोरखौ आरो दख'नाफोरखौ। ओइ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटानो जिर'ब्लाबो आंनाव दन दंब्रा दन गपसनि। फिसाजोनो ओरैबायदि गंफ्रोमबो दखानावहाय फिसाजोनो गस्ला बिबाय दखानिफोरा सोलाबा आरो गथ' उन्दैनिखौ गस्ला गैया इदि होनखायो डाइरेक्ट। मानो होनबा गोदोरफोरा ओरैबायदि भिर जादो गस्ला गोदोरफोरनो हरख'नो हायाखै। दा गथ'फोरनिया दामा खम नालाय दा इखौ देखायनोनो टाइम गैया ओरैबायदि मोनबोआसै आरो फिसाजोनि ड्रेसखौ जोङो। ओमफ्राय जों एसे फुङावनो थांदोंमोन नालाय नै दा जोङो 10थासो जाबाय दासो मानसिफोरा फैहांदो। बिराद मानसि ओरैबायदि गिदिर हाथाय जादों दिनै फुजायाबो गैथारला नालाय। सासे बिमानि आखला बेबायदि जायो नामा? थाखाफोरखौ दै बायदि बाहायबा जागोन नामा? मिथिखायो गथ' गथाय दं होननानै न'खर सालायनांगौ होननानै जोंना शपिंआ जाजोबनायखाय जोङो हाथाय गेजेरनिफ्राय ओंखारबोबाय। दा न' फारसे थांसै लासैनो।
बाबा नों आंखौ अना नामा अनो मामि नोंखौ जेसेबां अनो मामिखौबो बेबायदिनो अनो आं मामि थौ बिमा माखौबा गामनाय लासिं सिंनो गबायनो नुजाया ओमफ्राय गरम मोनबाय खोमा बै आं खुन्थिया लोगोफोर जों सफैबाय बेनुल' मोनबोबाय गस्लाखौनो मोनबोदिया मोनवा